Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो चेनेल फिन खेबसेबाव गिबियावनो बरनायना लानाय जाबाय लोगोफोर दा फिन किसाननिफ्राय लेटेस्ट आपडेट फैदों दे लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनासो नायबानो जाबाय नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ स्किप खालामनानै गेजेराव नोंथांमोना बुजिनाय नङा आरो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव फैनानै फैदों आरो दासिमबो जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायग्रोबानो जाबाय लोगोफोर आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गिबियावनो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय दे लोगोफोर जोंहा पीएम किसान सम्मान निधि योजना आबादारिफोरनि राङारि अनसुंथाइ बे स्किमाहाय दा नोंथांमोना अल इंडिया अल स्टेट 20 इनस्टलमेन्टखौहाय 2 आगस्टआव मोनदोंमोन दा 21 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर दा गुबुन गुबुन स्टेटआव सोगासिनो दं दाख्लि जोंहा पान्जाब उत्तराखन्ड अरुणाचल प्रदेश नामा बेवहाय सोदोंमोन दे लोगोफोर दा बेनिफ्राय जोंहा आरो गुबुन मोननै स्टेटआवहाय सोबावबाय दे लोगोफोर दा जोंनि आसाम स्टेटनियाबो मोनथारसिगोन दे लोगोफोर नै मास मोननानै नभेम्बर मासनि गेजेर खन्द'आवहाय नोंथांमोना मोननायनि आसाखौ खालामनो हायो दे लोगोफोर दा पीएम किसाननिफ्राय बे अफिसियेल नटिसआ जाहैबाय जोंहा गुबुन स्टेटआवहाय आरोबाव गोदानै पीएम किसाननि रांखौहाय सोनानै हरबावबाय दे लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोना नैबेखौ नायबानो जाबाय दा बेवहाय लिरना होदों 21 किस्तिखौहाय पीएम किसान सम्मान निधि योजना आबादारिफोरनि राङारि अनसुंथाइखौहाय 170 कौटि रां 8.5 लाख आबादारिफोरनो जम्मु एन्ड काश्मीर स्टेटआवहाय सोनानै होबाय दे लोगोफोर दिनै 7 अक्ट'बर इभिनिं टाइमावहाय 1:30 PM आवहाय देरथायावहाय सोनानै होबाय दे लोगोफोर दा बिथांमोनहाय मोननो हाबाय दा नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सखौहाय ससे नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर जम्मू कश्मीर में हाल ही में हुई भारी वर्षा और बाढ़ से कृषकों की फसलों को क्षति पहुंची है। ऐसे कठिन समय में भारत सरकार किसानों के साथ दृढ़ता से खड़ी है। आज माननीय केंद्रीय कृषि एवं किसान कल्याण मंत्री श्री शिवराज सिंह चौहान द्वारा जम्मू कश्मीर के 8,50,000 से अधिक लाभार्थी किसानों के बैंक खातों में 170 करोड़ रुपए से अधिक की राशि हस्तांतरण की जा रही है। बेनोमोन लोगोफोर दिनै लेटेस्ट आपडेटआहाय पीएम किसाननिफ्राय जायफ्रा रां मोनो आबादारिफोरनि मुङैहाय बे स्किमावहाय लोगोफोर जायफ्रा पीएम किसाननि मुङावहाय रां मोनो बिथांमोनाहाय जम्मु एन्ड काश्मीर स्टेटनिखौहाय सोनानै होबाय दे लोगोफोर दा पीएम किसाननि राङारि अनसुंथाइखौ जोंनि आसाम स्टेटनिया नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ आरो मा मासाव मोनगोन होनब्ला नोंथांमोनाहाय नभेम्बर मासाव नोंथांमोना मोननो हागौ फार्स्ट उइक नङाब्ला नोंथांमोना लास्ट उइक नोंथांमोना गेजेर खन्द'आवबो नोंथांमोना मोननो हागौ दे लोगोफोर जोंनि आसाम स्टेटआव नोंथांमोना बारा गोबाव सम गैला बारा गोबाव सम नेनांला लोगोफोर थाबैनो मोनथारसिगोन नोंथांमोनाबो आसाम स्टेटनियाहाय दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेटआहाय दा गुबुन गुबुन स्टेटआव लासैनो सोबागासिनो दं आरो बिथांमोननि जायगायावहाय माखासे दै बार अखानि जाहोनाव बिथांमोननि आबादारिफोरनि आबाद मावनाया खहा जानायनि थाखाय बिथांमोननि जायगायावहाय 21 किस्तिनि रांखौहाय बिथांमोना सोनानै होग्रोबाय दे लोगोफोर हरग्रोबाय दा जोंनि आसाम स्टेटआवबो बावथारला सोनानै हरथारसिगोन दा नोंथांमोनाहाय धैर्य खालामनानै थालायबानो जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ गासै लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय नोंथांमोना चेनेलखौ भिडिअखौ नायनानै थाङो नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ गोबाङानो साबस्क्राइब खालामनानै लायाखै लोगोफोर नोंथांमोना अनलाइन गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना फिउचारावबो बेबायदिनो गोदान लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हायो बे डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहाय बिदिब्ला लोगोफोर एसेनोसै थेंक इउ फर वाचिं सि अगेन बाय एन्ड टेक केयार नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन